दखान मोनसेबो खुलियाखै फुङावनो साहा लोंनो होननानै एसे रेडि खालामनानै थांनो सिन्था खालामनाया गंसेबो दखान खुलिया दाबो अखा फ्रि फ्रि दखाना मोनसे खुलिया फुंद्रायसो नामाब्रा अखा फ्रि फ्रि हानायावनो फुंनि 6 बाजियावनो आङो रेडि सफैबाय कसुगावनि एमइ स्कुल हाई स्कुल मोनथाम सेन्टार बेवहायनो दङ एलपि स्कुलबो दं बेवहाय जोंनि कसुगावनि एरियानि खाथि खाला गामि ब्रह्मपारा मारुपारा खामारपारा थानापारा नेपालिपारा ओमफ्राय गोबां बर' पाराबो दं आरो बेवहायनो गोग्लैजोबो दा बेवहाय सफैबायानो जाबायबो नुरुआ दा खालाम लायनाय आसे ना आमी लायनो गोदान नामा फार्स्ट भटार ना गोजाम जाखाबाय दा बे समाव जोङो फंनैसो सोंदे नोंथाङा दिनै भारतनि सासे नागरिक हिसाबै बा भटार्स हिसाबै नोंथांनि मोजां मोननाय पार्टिनो भट होगोन दा नोंथाङा बे समाव मा बुंनो सानो आंथ' मा बुंबावनो जोंथ' भटारसो जाहैबाय मोजां मोननाय सासे दङ बे मोजां मोननायनिनो होनोसै ओरैनोथ' दा बयनिबो गेजेराव आं बोरैथो बुंबावनो जा गोसो सिङाव दं नालाय आं बेनोनो होलांसै नोंथाङा मा थांखि लानानै नोंथांनि बेसेन गोसा भटखौ होनाय जागोन आङो जायगाफ्रा डेभेलप जाथों आरो बेनिफ्राय साबसिन डेभेलप जाथों जेरै दा सिगाङाव गैयामोन दा एसे एसे जाबोगासिनो दङ दा जों बेखौ नायनानै बबे मोजां सालायलांदों बेनोनो होनोसै गोजोननाय थाबाय लाइन लाइन सोंगोनब्रा চাউল দিলে ভাল আছিল না রোদ লাগি আছে চাল তিনি একটা বান্ধি দিলে উপরত এনেকুৱা অসুবিধা নাই কাকে ভোট দিবে দিদি কাকে ভোট দিবে কাকে সাপোর্ট করে তোকে সাপোর্ট করে जारला समाव गोबां गागि भटार्सफोर गोबां खस्थ' मोननाय बेमार आजारजों भुगिनांनाय बिथांमोनखौबो ट'ट'जों लाबोनाय थांलाय फैलाय सुबिदा होनानै गावनि बेसेन गोसा भटखौ होहोनाय जागोन माथो रायलायबावनो बयबो भट होखायो बयबो मिन्थिलायखायो भट सेन्टाराव भट होयो ओमफ्राय फुख्रियाव ना हमो भट सेन्टाराव भट होयो बेखौ मिन्थिखायो ओंखाम संग्रायाव ओंखाम ओंख्रि सङो मिन्थिजोबखागौ बयबो रायलायनांलाया आरो एलपि स्कुलावसो थांनांगौ मोनदांलै थौदोसो थांनायसै जुम फुरा जुम कसुगाव एमइ स्कुल हाई स्कुल एलपि स्कुल मोनथाम बुथ सेन्टार एसे मोजाङै था औ मेडिकेल ना दे माबा साहा थाहा फुसुर लोंहोबाय था आदा बिसोरखौ बिहर औ कसुगावनि एमइ स्कुल लेफ्ट एन्ड राइट मोननैबो बुथ बेनि गेजेराव बा बे जायगायाव दंफैयो दा बेनिनो सासे बुथ प्रेसिडेन्ट राजिब जायला बसुमतारी आङो बिथांनिफ्राय फंनैसो मिथिनानै लागोन नोंथाङा सासे बुथ प्रेसिडेन्ट हिसाबै नैबे सेन्टाराव बेसेबां पार्सेन्ट भटार्सफ्रा दासिमाव फैगासिनो दङ
बे माबाखौनो मा कुइसनजों बावबाय नङा पाब्लिकफोरखौ फैनायखौ फुंनिफ्रायनो फैबाय ओरै ओरै होबाय जायालै आंजों दे आपके बार 400 पार